लोगोफोर अमा राजायानाय लोगोफोर दासो जानो नागिरदों बेरायना फैनानै दाउ बयलार आलु बानलु संख्रि चिल्ली चटनी लोगोफोर बियो गेस जादोंमोन बेरायनोसो थांदोंमोन दासो फैदों मानसियानो जोंहा जाग्रोबायमोन ओंखामखौ लोगोफोर बेखायनो हारसिं जाबाय आरो बे दा हारसिं जासिगोन बे आं बाबाया लुगैदों नामा दुहरलाय बेदरा जागोनदां जाया जाला नों मा जाजासिन द' उन्दुदो मा उन्दुदो नोंना बुरैया गोथाव संना सङा ओंखाम ओंख्रिया थावजोंसो मोनखायो हिनजावा थावा एकदम आधा लिटारा साननैल' थाङो जा होना सङो आयौ जानो हाखाया फाग्ला जाखायो एकदम मानो फाग्ला जाखो गोथावा एकदम लाजाया गोथाव मोनजानायखायनो बुग्लादोंनो आं संनायखौ जाम्बालाय अमाफोरबायदि जाग्रा बेमार आजार जाबाय बेखौनो खालि गैला जाम्बा गेदा एसे लासै बुलायलाय खर' बुरा लादे हायोबा रायखसि खुगा बे दे बुरा लालाय बे खुगाया रायखसि आच्छाला बे खुगायानो आच्छाला खुगा साला रायखसि बेमारजोंनो थैलांसै जानानै लोंनानै साला गेदादा अमा बायदि बुजोबबायलै देहायानो जाला बे जेथ' बे खुगा एकदम रायखसि मोनबानो सोयो आच्छाला खुगा रायखसि खुगा बे साला जाना बुजोबबाय खालि बेदर जाय बुजोबबाय आच्छाला खावलाय जा सालाना हामथारदों नामा मारै होनदों सोरबा लादों बिफाया आइ नायदो लोगोफोर बेसारा सिन्थानो लाजाला उदै देरनायनि उदैयाबो बोरैबा गेन्द्राद्र' जाबाय नै एकदम जाख्रुबबाय बे साला बेदरफ्रा उदै देरबायना फुंबायना खामानिया मावनो हाला रागाजों गावनि खावलायखौनो सोबाना लाबाय उन्दुलांबावबाय मानसिया ओमफ्राय फाग्ला गावखौनो बुनानै लाग्रा नालाय फिसालाया गल' नायगासिनो बिफा उन्दुनायखौ गेन्द्रा भाय